खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आङो मोनसे दिनैसो प्रथमबार मोनसे गोदान इउट्यूब चेनेल खुलिदों। बेनो जाहैबाय बड'लेण्ड नांगौ इउट्यूब चेनेलनि मुङा। गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर। आंनि बायदिब्ला खुब मोजां जानाय बायदि मोनदों आङो। बड'लेण्ड नांगौ, जोंनि बड'लेण्डनि माखासे इस्युखौ लानानै, माखासे बाथ्राखौ लानानै एसे मटिभेसन होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। नोंथांमोना कमेन्टआव हर बे आंनि चेनेल दोननाया मोजां जादोंना जायाखै। बड'लेण्ड नांगौ बे इउट्यूब चेनेलखौ आङो दोननानै लाबाय। इउट्यूब चेनेलनि नामखौहाय आङो मोनसे बाथ्राखौहाय सावरायनो आखायाव लादों, मोनसे टपिकखौ लानानै। हाग्रामा महिलारि सारजों आरो प्रमद बर' सार सानैजों सावरायनाय बे बाथ्राखौ लानानै आङो बेखेवनो सानदों। आरो जे नैबे भिडिअ क्लिपखौहाय एसे खोनासंदो। बिथां बिक्रम दैमारि बुंनाय आरो हाग्रामा सारनि बुंनाय बाथ्राखौहाय, आरो बिनिफ्राय जोङो एसे बेखेवलांगोन। बेजोंबो सोंखारिलायनाय टपिक नागिरनानै मोननायखौसो जों दिनै नुनो मोनबाय। नंगौ, दिनै प्रमद बर' सार बिथां, हाग्रामा महिलारि सार बिथांमोना दिल्लीयाव रायज्लायनाय खोथाया नंगौ, खौसे जानायनि खोथा बुंनायाबो नंगौ। अब्ला दिनै मानगोनां प्रमद बर' बिथां, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां आरो जायफोर MCLA बिथांमोनाबो जुदि दिनै हाग्रामा महिलारिजों खौसेनि खोथाखौनो दिनै जुदि रायज्लायबायब्ला, मोनसे जानायनि खोथाखौनो दिनै रायज्लायबायब्ला, अब्ला दिनै BTCआव फैनानै मा जाफैयो? UPPL আৰু আমাৰ মাজত হ'ব। তো যিটো দেখা গৈছে ফিল্ডত, আমাৰ ফালে পজিটিভটো বেছি আহি আছে। আৰু নাই দিল্লীত প্ৰমোদ বড়োৱে মোক মাতি লৈ পেলাই কথা পাতিছে। এইটোতো সঁচা কথা, এইটো কিয় মিছা ক'ম? আৰু যদি ৰেকৰ্ডিং লাগে মই বাজাই দিম। এই প্ৰমোদে বেছি কৈ নাথাকিবি, মোবাইলত ৰেকৰ্ডিং আছে। কি কথা পাতিছে পাতা নাই। ছাবজেক্টটো হ'ল প্ৰমোদে যিখিনি কথা লৈ মোৰ লগত আলোচনা কৰিছে, ছাবজেক্টটো হ'ল আমি দুইজনে একলগ হৈ পেলাই BTCৰ পৰা BJPক আউট কৰিব লাগে। ছাবজেক্টটো সেইটোৱেই। প্ৰমোদে সেইটোকে যদি কথা পাতা নাই বুলি কয়, তেতিয়াহ'লে প্ৰমোদে আহক, এই কামাখ্যা মন্দিৰত আহক। মই আমাৰ গীতা ভাগৱত লৈ পেলাই মই যাম, তাতে সময়ক্ৰিয়া লওক। মই হাগ্ৰামাৰ লগত কথা পাতা নাই। আৰু प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सार सानैजों दिल्लीयाव दे सावरायनाया 100% सैथो होननानै बुंदों। जोबोद गोजोनथाव खौरांमोन आंनि बायदिब्ला। माखासे बर' राजानि थाखायब्ला मोजां जादोंना जायाखै आं मिथिया, नाथाय गोबां दैदेनगिरिफ्राबो, मोजां सुबुंफ्राबो लुबैयो ज' जानानै मोजां राजनिति खुंनाय। दिनैहाय 5000निबो बारा मुंख्लं जानानै BTR मोनबाय, BTC मोनबाय, BSC मोनबाय होननानै गोबां सुबुंफ्रा बुङो। आरो दिनैहाय हाग्रामा महिलारि साराबो बुङो आरो प्रमद बर' साराबो बुङो। मानो मिलायलायनो हाया? दिनैहाय गावनि हारिनि थै बाउसोमनानै BTC मोनबोनायखौ गुबुन हारिनो जोङो जाहोबाय थानो नामा? जाथों दे, एसे बिफां गिदिर गायोब्ला सायाखौ गुबुन न' खाथिनि सुबुंफ्राबो मोनखायो, गुबुन हारियाबो एसे एनैखौ जाथों दे। नाथाय गावनि हारिनि गोबां सुबुंफोर जिनाहारि खालामबोजानाय आरो बेबायदिनो मुख्लं जाबोनांजानाय, सोरबा रान्दि जाबोनाय, सोरबा बिमाया फिसा गैयै, सोरबा फिसाफ्रा बिफा गैजायै, सोरबा बेबायदिनो फिसा हिन्जाव गैजायै, बेबायदिनो गोबां जोहोलावजोफ्रा मुंख्लं जानांबाय। बेफोर थै बाउसोमनानै जोङो BTC मोनबोनाय, BTR मोनबोनायफोरखौ जोङो गुबुननो जाहोगोन नामा? दिनैहाय बे बाथ्राखौ सावरायनाय लोगो लोगोनो दिनै हाग्रामा महिलारि सारा बेबायदि बाथ्राखौ मानो एखेबारे प्रसार खालामनांगौमोन? बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेराव मानो बुंनांगौमोन? बे हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय बाथ्राया जोबोर गोरोन्थि जादों। मानो होनोब्ला बिथाङा सानदोंमोन खोमा बे बाथ्राखौ आङो रिउमार खालामोब्ला, फोसावोब्ला, एखेबारे हेमन्त बिश्व शर्मानिसिम आङो फोसावनानै होयोब्ला, दिनैहाय UPPL सोरखारखौ बोख्लायनानै आंनि BPF सरकारजों लोगोसे दानानै BTCआवहाय आसामाव सरकार दागोन, बेखौ सानदोंमोन खोमा। बेखौ लब लालसा जानानै
बिथाङा ससियेल मिडियानि सिगाङावहाय बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन खोमा, नाथाय बेयो गोरोन्थि। दिनैहाय सरकार गोबां MCLAफ्रा बिथांजों लोगोसे दं होननानै दिनै बुंगासिनो दङ, नाथाय बे माखासे दिनै जे 12 जनल' दङ हाग्रामा महिलारि सारजोंहाय, बै साबा मानसिया बोसोरबाखौ मानो नेथ'नो हायाखै? बे बोसोरबाखौ मानो नायनो हायाखै? मास मोनसे मोननैखौनो मानो नायथ'नो हायाखै? बेखौबो मोननै सोंथि फैयो लोगोफोर। बिसोर गाद्दि लुबैनानै दिनै BPF हान्जाखौ नागारनानै UPPL-आव थांदों, BJP-आव थांदों। दा गावनि ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय थांदों ना गाद्दि लुबैनानै थांदों? आंनि बायदिब्लाथ' बिसोर गासिबो गाद्दि लुबैनानै थांदों। नायग्रोनांगौमोन दिनैहाय प्रमद बर' सारा माबायदि सरकार खुङो। नाथाय बोसोरनैयानो जास्लाबै दिनै हाग्रामा महिलारि साराबो बिनि सायावहाय अर सावबाय थानाय। नोंगौ एगेन्स्ट पार्टि थानांगौ। एगेन्स्ट पार्टि थायाब्ला, एकथुबाय थाग्रा मानसि थायाब्ला उन्दुनोबो हागौ। जेबायदि जौगानाय खामानि मावनो थाखाय आखायाव लादों बेबायदि मावाबो जानो हागौ। दिनैहाय प्रमद बर' बिथाङा बुंदों एरिया बारायनायनि बाथ्राया बेयो जोंनि बर' हारिनि मोनसे सेक्रेट बाथ्रा, सिंनि बाथ्रा, बेखौ ससियेल मिडियायाव बुंलाबायनो नाङा। आरो रन्जन दैमारि सारनि बख'नाय बाथ्राखौहाय बुंलाबायनो नाङा होननानै प्रमद बर' सारा बुंदों। नाथाय बेफोरबायदि बुंनायखाय दिनै दुखु मोननानै प्रमद बर' सारा बुंदों खोमा, दुखु मोननानै सिंनि बाथ्राफोरखौहाय हाग्रामा महिलारि सारा बुंनायनि जाहोनावहाय बे बाथ्राखौ बुंदों खोमा। माब्लाबाबो BPF-जों आरो UPPL-जों लोगो लानानै सरकार दानो हाया होननानै दिनै बेबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जाबाय। हाग्रामा महिलारि सारना भुल गोरोन्थि बायदि नुहुरो। दाथ' सिंनि बाथ्रायाव माबायदि सावरायदों सावरायाखै बेखौथ' जोंथ' मिथियाखै जाहैबाय। गेजेरनि मानसि हिसाबैहाय जोङो बिक्रम दैमारि बिथांनि बुंनायखौ जोङो स्रायै मिथिनो हाबाय। दिनै गोरोन्थि दङ हाग्रामा महिलारि सारनिबो, नायथ'नांगौमोन। जेबायदि बाथ्राफोरखौहाय ससियेल मिडियायाव बुंलाबायनाङा बेबायदि बुंनाङामोन। दिनैहाय इसोरासो मिथिगौ आरो प्रमद बर' बिथाङासो मिथिगौ। गोबां सुबुंफ्राथ' बुङो प्रमद बर' सारा रन्जन दैमारि सारखौ नायाखै होननानै। आरो दिनै प्रमद बर' बिथाङा बुंदों दिनैहाय जेबायदि मावनांगौ रन्जन दैमारि सारखौ बख'नायावहाय दिनै मावगासिनो दङ होनदों। रन्जन दैमारि सारखौ नायदोंना नायाखै प्रमद बर' सारासो मिथिगौ, इसोरासो मिथिगौ बिथाङा मावदोंना मावाखै। माखासे नायदो सागान होनाय, बोरैहाय बेखौहाय नुवाखै नामा, फरायाखैमोन नामा? हाइनान्स आरो नन हाइनान्स बे केसखौ लाबोनाया प्रमद बर' सारनाबो 100% गोरोन्थि। सिगाङावहाय जे BLT समावहाय हाग्रामा महिलारि सारमोनहा बेवहाय खुनु केसनि बाथ्राखौ हाइनान्स न' हाइनान्स बे बाथ्राखौ लाना फैयाखै। दिनै प्रमद बर' सारखौबो नुहुरो गाद्दि लुबैनानै एखेबारे बे बिटिआर सुक्तिखौ लाबोनाय। बिटिआर सुक्तिखौ फरायनानै नायाखैमोन नामा? बे हाइनान्स न' हाइनान्सखौ मानो लाबोनांगौमोन जाखो? आरो सासे सागान होनाय मानसिया बोरैहाय जेलाव थानो गोनां जाखो? बेबो प्रमद बर' सारखौबो दिनैहाय गाद्दि लुबैनानै जेलाव सोनानै दोनबाय थानायखौ नुहुरो। बेनिखायनो सोंथि फैयो, इसोरासो मिथिगौ बेनि जे मावदोंना मावाखै रन्जन दैमारि सारखौ बख'नाया। दिनै मानसिफोरखौ कनफिउस खालामनानै दङ, रायजो राजाफोरखौहाय आवगा खालामनानै दङ प्रमद बर' साराबो आरो महिलारि साराबो। मा जाखो बेलाय? बिसोरनि थाखाय जोङो बर' रायजो राजाफ्रा बिसोरखौहाय नांलायबाय थानाय, बेबायदिनो गावजों गाव सोंखारिलायबाय थानायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिसोरखौ गोजौआव दैखांदोंमोन नामा? बेथ' मोजां जायाखै आंनि बायदिब्ला। रायजो राजाफोर कमेन्टआव हर। आरो गोदानखासो आंनि इउटुब चेनेला, साबस्क्राइब खालामबा खालामाबा खालामा, खुनु नांजाया। मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामबाथ' मोजां। बिनिखायनो बयनिसिमबो खावलायहरनाय, कमेन्ट खालामहर। आंनि बायदिब्ला सानैयावबो आं गोरोन्थि मोनो। दिनै गाद्दि लुबैनानै जे नायस्लाबै एखेबारे सिङाव जे
आलु बस्था सिङाव गेसाव दङ ना मा दं बेखौ बिथाङा मोजां नुनाय लोगो लोगोनो सायावहाय एखेबारे मोजां नुनाय लोगो लोगोनो बेबायदि बिथाङा बे आलु बस्थाखौ दैखोनानै लाबोनाय बायदि नुदों प्रमद बर' बिथांखौहाय। दिनै रन्जन दैमारि साराथ' बिथाङाथ' बुंखाबाय, बिथांखौ नायहोखायाखै होनदों, बिथांखौहाय इमोसनेल ब्लेकमेल खालामनाय बायदि जादों। नोंथाङा बेबायदि सागान होआबा नोंथाङा बेबायदि जेलनिफ्राय गनाय नंला होननानै बे मा होनो गबिन्द साराबो बुंदों। आं दिनै गासिबो सार बुङोलै, बिथांमोनहा एसेब्लाबो बर' हारिनि थाखाय खस्थ' मावदों हिसाबैहाय दिनैहाय जेरै सार होनजादों एरै सार बायदि खामानिखौ मावो। नाथाय गोबां समावहाय गबिन्द सारा मोनहा बेबायदि बाथ्राखौ बुंनो, नाथाय बिथांमोनहा दिनैसिमबो माखासे लिसानो बिथांमोनाव दंना गैयाथाय। दिनै प्रमद बर' साराबो जेबायदि बाथ्रा बुंदोंमोन न'खर साख्रि होगोन होननानै, न'खरसे दङ बिनि लिसानो प्रमद बर' सारनाव दंना गैया? आरो साबसे बर' सुबुंफ्रा इडुकेटेड दङ बेफोरनो लिस्टआव दंना गैया? सन्देहसो जायो। सिगां बे साख्रि मोनै न'खरखौ नायग्रोना। बे सोरबा जोङो नुयो सोरबा खस्थ' लायै मानसिफ्रासो माने दे गासिबो मोननांगौ खस्थ' लानाय लायै। सोरबा बे साख्रि गोनां न'खराव सानै साथाम साख्रि गोनांफोरखौहाय दोनथ', जे सुबुंफ्रा न'खराव साख्रि गैया बिसोरखौहाय बेबायदिनो क्वालिटि नायै क्वालिफिकेसन नायै हो। सोरनो थार्ड ग्रेड होथावथाव, सोरनो फर्थ ग्रेड होथावथाव। मोजां बाथ्रामोन प्रमद बर' सारजों आरो हाग्रामा महिलारि सारजों मिलायनानै बिजेपिखौ होखारनानै सरकार दानो नागिरनाया। दिनै नायदो, जोङो 70-30 हिसाबै 30% हिसाबै थांनाय साननैसो सिगां एपइन्टमेन्ट होनाय 9,900 जे फोरोंगिरि साख्रि होदोंमोन